हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै नायाखैबो जानो हागौ। नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथांमोनखौ गोदान बोसोर एबा बैसागोनि बयनिसिमबो सिगांग्रो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांदो। नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना नोंथांमोननि कालचार नाइटखौ जुदि समायहोनोब्ला नोंथांमोना धनन्जय बर' सिंगारखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै थाबैनो जगाजग खालामदो आरो आं बिथांनि बे नाम्बारखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्सनावबो होनानै दोनगोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आगै सनाय। बेयो मोनसे गोदान बड' बैसागो मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना दानि बावैसो बे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों दैमु बार' आरो मनिन्द्र बसुमतारी। बे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा धनन्जय बर'। लोगोफोर, नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि दैमुदि प्रडाक्सन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों अनुराधा बसुमतारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों पार्बती रामसियारि। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखिब्लानो जाबाय। जेब्ला गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसनआ थांगोन। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन। नैबे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै गालांदो।